फैसालिया लाइजामाव ओरैबायदि लिरनानै गालांदों, गोदान हिनजाव हाबा खालामदो आरो गथ' खांबावदो, हौवासा मोननो हागौ। आंबो जोबोद हौवासा गथ' नायनो लुबैदों। थ' बे लाइजामनिफ्राय जोङो मोनथिनो हायो, मानोना बिसोरनि फैसालिनि न'खर आरो संसार बायनायनि गुबै आरो गाहाय जाहोना बबेबा US नि सेंग्रा रियेल लाभ स्ट'रि नङा। बेफोर गासिबो थगायनायसो। आरो ओरैबायदिबो लिरना गालांदों लाइजामाव, माखासे फुजानि नियम, थालिर आखासे नि खिथुखौ सिगाङाव फार्स्टआवनो हाख्लाबनाय आरो माखासे नियम होदों। गाव जेरैबायदि लाइजामाव लिरनानै गालांदों, बे गालांनाय नियम बायदि जुदि खालामाब्ला आरो बिनि उल्था खालायोब्ला नोंसोरनि हिनजाव गोदान लानानै संसार जानाया मोजां जानाय नङा। थिग बेबायदि लिरना गालांदों आरो। थ' बेफोरनिफ्राय जोङो हमदांनो हायो, बुजिनो हायो। थ' बिसोरनि न'खर संसार गावनाया बबेबा 10 करोड़ सोरनिबा बेंक मेनेजारनि फिसाला, अबेबा इन्जिनियारनि फिसाला, बेबायदि नङा। माने बेफोर सब माने नंखाय गोजा आरोना। थ' सैथोआ बेसो, बिसोरनि गेजेराव गुदि आरो गाहाय जाहोना जानो हागौ हौवासा गथ'नि मेन प्रब्लेम। माने हौवासा गथ' होनो हायैनि जाउनाव, मोनैनि जाउनाव बिसोरनि गेजेराव दावराव दावसिया जादों होननानै आं सानदों। बेनिखायनो बिसोरनि न'खराव थाखा फैसानि आंखाल गैया, गारि मथरनि आंखाल गैया, बिल्डिं बांलानि आंखाल गैया। गैयाब्लाबो नाथाय बिसोरनि गोसोआव दान्दिसेबो गोजोननाय गैया आरोना। बेनिखायनो जानांगौ। थ' बे समाव आं खोनानो मोनदों, फैसालिया गवायाव दं होननाय खोनादों। गवायाव दं होननाय खोनादों आरो बे गवानिफ्रायनो दा फैफिनगासिनोबो दं होननाय खोनादों आरोना। बे ससियेल मिडियानिफ्रायनो फेसबुकआव सासे मानसिया फोसावदों, गिदिंनानै फैफिनगासिनो दं होननानै बुंदों। दा गिदिंनानै फैनायखौ दा बे हौवाया लाफिनो ना लाफिना, आरो बिसोरनि गामिया, रायजो राजाया, समाजा जायगा होफिनगोन ना होफिना, बेखौ उननि समाव जोङो मोनथिगोन। नाथाय फैसालिया गिदिंनानै फैफिनगासिनो, बे बाथ्राखौ आं सासे मानसिया ससियेल मिडियायाव फोरमायदों, आं बिनिफ्राय मोनथिदों। थ' जियानो हक, लाइजामाव जिथुनाखि लिरनानै गालांनाय बैफोर बाथ्राफोरा माखासे फोरमान होदों एबा मिन्थिहोदों बिसोरनि गेजेराव माबा मोनसे इसिङारि नांलाय खमलाय माबा मोनसे थानो हागौ आरोना। बैफोरो USA नि सोरबा करोड़ थाखानि मानसि, करोड़ थाखानि फिसा, करोड़ थाखानि, बेफोरथ' माने एकदम इम्पसिबल, माने जाथावथारा। माने जिबायदि कल रेकर्डआव बाथ्रा बुंदों, बेफोरखौथ' माने फोथायथावना नङा आरो जाथावनाबो नङा। आरो बै मानसिया सोरनिबा हिनजाव गथ' गथाय गोनांखौ मबाइलनि गेजेरजों, नोंनि हिनजावखौ आंनो नांगौ, आं थांगासिनो दं, मास मोनसेनि उनाव, 6 मासनि उनाव आं थांगासिनो दं, नों सानैजों डिसकास खालामाब्ला आं लायनो थांगासिनो दं। बेथ' इम्पसिबल। सोर फैनो हागोन बेबायदि? सोरबा साहस दं सोरनिबा हिनजावखौ सोरबा लांनो फैनो? हाया, रावबो हाया। बबेबा आमेरिकानिफ्राय इन्डियायाव फैनानै, बबेबा क'क्राझार आसाम खनायाव फैनानै सोरनिबा हिनजावखौ लांफैनो हानाय गोहो गैया।
बेनिखायनो बे एकदम माने जाथावना नङा, इम्पसिबल माने बेफोर सब माने ड्रामा बानायनाय गोजा आरोना। थ' जियानो हक दिनै दा बानायखो ना माखो, बानायदोंबाथ' बानायदोंसै, आरो बानायदोंब्लाबोथ' दिनै गावनि मान सन्माना